Hello guys, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर। लोगोफोर आं दायो माने सापरियाव एसे खामानि दं आरो मोनसे बुस्थु लायनो गोनां दं। आं बेवहायनो थांनो नागिरदों। भिडिअखौ आं न'आवनो स्टार्ट खालामबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय टमटम लेंहरदों जोङो। टमटमखौ नेगासिनो दायो। ओमफ्राय टमटमा फैगासिनो आरो मोनफैबाथाय थांनोसै। मोनफैबाय नै लोगोफोर जायगायाव। ओमफ्राय आं दख'ना लानो फैयाखै दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो अब्लानो मिथिगोन। खुन्दुंसो नायदों नै लोगोफोर। खुन्दुंसो नांगौ जानायखाय लांनो फैब्रबदोंमोन। ओमफ्राय दख'ना दखानाव खुन्दुं फानो नालाय बेवहायनो लांफैबाय। ओमफ्राय आं न'आव थांनायखौ भिडिअ बानायनाय जायासै आरो खुन्दुंखौ लानानै थांबाय जोङो न'आव। ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा दिनै थास' आथिंखौ ड्राइ फ्राय जागोन आरो ओमफ्राय बेखौनो सायगासिनो आङो। सायखांबाय नैया गाइस। नै जोंहा दिनै नारजि मुरायनाय संदों आरो नारजि ओमफ्राय नाफाम ना होगोन आरो बेवहाय। नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि सङो देखायलांबाय थानोसै आङो। नारजिखौ एसे अरनि गुदुं होनानै लाबाय, माने एसे दुंखांहोबाय आरो गोरान जानायनि थाखाय। ओमफ्राय नै नाखौबो साफा सुना लाखाबाय सायनानै। नाखौ एवफ्रामना लाखाबाय नै लोगोफोर आङो। ओमफ्राय बे सारायावनो ओंख्रिनि थाखाय दैखौबो होना होखाबाय। दायो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आं एसे देखायलांबाय थानोसै माबायदि सङो। ओमफ्राय नै लोगोफोर दहायनि नारजि गुदुं खालामना लानायखौ आङो सारायाव बेबायदि होना होबाय सेफ्लेनानै। नारजिखौ सान्द्रियाव लाखादोंमोन आरो सान्द्रियाव लानानै बेबायदि सेफ्लेनानै सारायाव होना होबाय। बेखौ सेफ्लेना होजोबगोन आरो आङो। खारैखौबो होना होखानोसै आङो। ओमफ्राय संख्रि होबाय। संख्रि होनानै एसे बिदिनो बानलु आरो मस्ला देनाय होबाय आरो बाराबो होआखै, एसेल' होदो ओरैनो। फारसेथिं थास' आथिंखौ एवगासिनो नैया मोननो जासिगोनानो आरो। आंना ओंख्रिया गोदौगासिनो नै लोगोफोर। ओमफ्राय आं दा बेवहाय नाफामखौ होना होनोसै। ओमफ्राय नाफामखौ होना दसे गोदौनो होनोसै आरो बिनि उनावसो आङो नाखौ होना होनोसै। ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर। दायो खांना दोननोसै आं बेखौ। जानो रेडि जाबाय नै लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायनो हागोन आरो नारजि नाफाम ना माबोरै जायो। आंथ' बिराद गोथाव मोनो लोगोफोर। नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायब्लानो जाबाय। स' थेंक इउ स' माच गाइस।